सानजौफु थांनो लोगो ओंखारलायबाय लोगोफोर आं डाक्टारनाव थांनो नागिरदों आरोखि ना आंल' नङा नै मादैमोनबो थांगोन आइमोन मा लायगोन बिसोरखौ मिन्थिया आं डाक्टारनाव थांनो नागिरदों आरोखि ना गारि लांफैबाय आयौ आखाइ मावलायलायबायलै मा जाखो हाला आयौ आरै खस्थ' लोगोफोर मावनानै जाहोग्रा गैया रावबो ओमफ्राय आंहा इदि जानानै थाबाय नै थांसै गबाय थादो लोगोफोर आखाइ फुंजिजों हमथाबाय आखाइ फुंजिबाबो जानला मोनला नङा लोगोफोर सौलायनो हाबावो नै दाबो देन्जारसो बेलाय ओरैनो फिसासो गाराय जेबो नङा गथ' बाबाय थादो दै गाइसमोन नायबोलांबाय थाबानो जाबाय जोंनि गामिखौ नायनो नामा दब्लायसे आरोखि ना ओमफ्राय ओरै गामिया नै खावसेल' लिंसो आरोखि ना जों गामिया ओरै फारसेल' नङा ओरै साइडजों हाखरसो फैबाय लोगोफोर नै डक्टरनाव अखा हाबाय नै थुग्राया सासे नार्स दसे लोगोफोर फार्मासियाव बिदिल' जानायखायसो गोदोनाफ्रा नोंहाबो आं सिबाय था जाबाय थाखांबा खेब र' नायखायाखै आं बिदिल' नांगोन ओरै जिरायसैसो आदा जिरायसिगोनलै आखाइयाव जिरायगोलाय दा आं नायालै नोगोद गिखायो आं गाराय iya sirena sakal dong nana suka kelewatan tuh sih ayo udah kadang naik kita lagi menang mama kamu ada mama lihat ada yang pas aja
gue kan dulu banyak. Kabar sih lah. Karena kayak sirup mana yang berapa banyak? Iya. Oh, daख्लैनो जामखौ लांजोब्बायसो सामफ्रामबो बिसियाबो जानाय मैयाबो दाख्लैबो नामा नै जामबै थायोसो गोसोआव थाबसै बार एसे नांनायनि बार नांबालाय माबायो एसे थाब गोजाथार दा सेस बिदियासो गाज्रिसिन दे जिनायबा साबसिन जाबावो ना सुथेनानै बिदि माबा बिगुर सैलाबनाया गाज्रि थाब जामनाय नङादां बिदिबा थाब हामनाय नङादां सिथाबबाय थाबा माथो साबसिनबाय थानायसो मोनदों आङो थोद आरो गाबोनबो नोगोर खस्थ' बोखानोसै नों आलौलायनाय गोजां बोथोर हाबबाथ' आरो रासिनसो सुरुपनो खिथाहरदोंमोन नों बहाय डाक्टारा फैगोन फन हरदोंमोन जानो थिनबाय सोर बोखागोन मुलि गोबा होबा रासिन जाबावनो बोखानांगौ आवलियोसो बियो बे माबाया मलमा आवलियाबा गैला गाबोन गोसा साहोबावदे नों गखायानो गावमानो खोलाबानो नोंखागौ होखानोसैसोमोन आं दाबो सादों आलौगासिनो बिखासिम आलौहैयो फाग्लासो दै हाबफैथारबाय गारियाव नायाखै अबाव नाखो नोङो मोदोमखौ एसे हाख'देरनानै मा सुथेना हरदो बाल सुख्रेबनानै नोंनिखौ सुथेनानै थाब हामनायनिब्रा सुथे जाला नालाय बेयाव हाखा जानायाबो बेखार गोदाव दाहां देरबाय जाथारलाय आयु आंहा बथल गोबाय हाबनानै बौनानै सुथेनांनाया दाबो गोसोखांबाथाय स्रो स्रो मोनथारो आंहा साफैफिनजोबथारो मोदोमानो डाक्टारबाबो बुरजासो थांगोन थाबाय थायोबा बै माबा
थांनानै उदालगुरिनि दाख्लै जोंखौ आवनो मुसुखुबाय जा नांबाय औ सुथिना हरदों मोसौ सौनायानो ओमफ्राय मेगनाव माबा मा जायोमोन दे मेगननि गाहायाव मेगनाव नांनांसिगौमोन खाना जाबाय मोदोमानो जिख्लाबलायदोंबा मेगना थागौमोन बे बायदिसिना जाथाय जाबाय थाथारबाय दे आंहाबो आलासि मालाय माबा सासिनोलै आंलाय नंदों आखायावल' सिथाबना हरदों आरो खम गिसि जाबाय जोंनिया बेसेबां होनांगौ बेखौ मावनोबो मोनसाफोर दंना माइ गद लगाखौ नाङाब्रा बै थिंगाखौ ए आयु आलु आयु बोब्रा खाबाय थ' आंनिबो आथिङाबो फानना हरजोबखादोंब्रा जाजिंखाबाय नाया हा गांलाब मेदाम जाबाय आं दाख्लै रानसिननायसो मोनबायमोन सिथाबनायनिफ्राय नायालाय आं गथ'आ जामखायो सिथाबमालाबो जासिगोन सिथाबला हां लालायलायबाय हनै नै बेखौ सोनांगौ आब' जाथिथेसो जासिनबाय रानबायमोन दा आं बोखानानै लाबोदों 나그 자랑이 누구? 이러네 다클라이 시니? 설마 혼자 되는 게 해야 그래 이렇게 나가 해야 비슷하게 살는다 보라 이렇게 난주를 आखाइनिखौ लांदाङैनो लादो दाख्लैनो जादों बिस्थिबार खालि बिस्थिबार ना शुक्रबारमोनलाय शुक्रबार ने बेखौ माबा सिथाबलाना औ